लोगोफोर बियो सरलपारा होननाय जायगा दै बे भुटाननि हाजो सिमासिम जायगाया बिराद मोजां। नोंथांमोना बे बिसमुरि हाइवेनिफ्राय हाग्रा मोनसान्दिया 10 किल'मिटारसो थांनांगौ बा 8 किल'मिटारसो थांनांगौ। बिनिफ्राय पुरा हाग्रा 17 किल'मिटार आरो बे हाग्रा मोनहैनाय लोगो लोगो होजोंहाय 5-6 किल'मिटार। आं नोंखौ लानानै आंनि आग्ला सानाव फैनांगौमोन जों मोनाबाय नै सानानो गैला। दासो सफैदों जोङो नै बाइकजोंसो आरो दा अखा हाबाथाय सेसखा। माने जोङो बाव नङामोन बङाइगावनि वाटारफलावसो नायनो होननानै थांनो नागिरदोंमोन आरोना जोङो। मा होनदों? लोगोफोर नोंथांमोना मालाबा बेरायनोबा ओरैबायदि मोजां सुफा जायगा बेयो जाहैबाय सरलपारा ओमफ्राय भुटान क्लस आरोना भुटान टाउनाव ओइ नैबाव नांखाबाय नै बेलाय नैबे भुटान टाउनथ' नङा सरि गामि आरो टाउन बायदि नै सेस बेयाव भुटानफोरनि न' दंजोबो नैलाय बर्डार जाखाबाय। ओरै हाजो गोजा नै सेस बे हाजो गोजा हिमालय हाजोनि दालाय। दैया दुगैगोना दुगैला? होद गोलोम बोथोराव दुगैया जायो। जों दुगैनोसै लोगोफोर। माने एकदम मेंग्लिजोब्बाय जों। बङाइगावआव मोनसे मा हाजो होनोमोनलाय भुबनेश्वर नङा भुबनेश्वर हाजोआव थांनो नागिरदोंमोन जों खिन्थु मैया मानसि थैदों जाहैदों ना थांनो मोनासै हाबनो मोनासै आरो गिदिंनानै डाइरेक्ट सरलपाराखौ फैथारबाय जोङो। आंबो फैफेराखैमोन। नोंसोरबो बेरायफैनो हागोन जायगाया बिराद मोजां सुपार गाखोना हरनो हागोन। औ वाव दैया नै खिन्थु नोंथांमोना बे दैखौ गुफुर नुदों जानो हागौ मैला बायदि नुदों जानो हागौ खिन्थु मैला नङा आरोना बियो ओरैबायदि क्लिनसो मिथिबाय साफानो। आं खाथियाव देखायगासिनो दं र'। आगोलनि दैया बिराद गोग्गोसो दै माने एसे फुरलादला बायदि नुदों खिन्थु बरिया नैबे दैया हाजो दंजोबो नै जेरैबो अयथासार बार।